लोगो हमलायना मा खालामो चान्स मोनोबा किस खालामलायो बेफोरबायदि हमला हमसि खालामलायो गोजोन होनाया खोमा बायदि बायदि रमान्सफोरबो खालामा जानानै रमान्टिक जायाबो जानानै हौवाया जेब्ला आं गुवाहाटीयाव खामानि मावनो थांदोंमोन अब्ला आं जाय सुबुं लाहानाव रुम भारा लायोमोन बे सुबुङा अलरेडि हाबा जाखानायमोन मालिकआ माने रुम भारा मालिकआ बारा बैसो जायाखैमोन 35निफ्राय 40नि गेजेरावमोन बिनि बिसिनि बैसोआ 28निफ्राय 30 बेफोरबायदिनि गेजेरावमोन थिगानो दोङो गासिबो थिग दोङो फिसालाबो सासे मोनखाबायमोन फिसालायाबो जाबायमोन 10 बोसोरसो माने हाबा जानायाबो जाफ्रामबायमोन आरो दै खिन्थु बाथ्राया मा जाहैबाय बिसोरो हमदां मोननायसै धियान होबाय थानाय जायो नालाय बेयावनो आं हमदां मोननायसै बिनि बिसिया एफेयार दोङोमोन माने गोसो थोनाय दोङोमोन हाबा जानायनि उनावबो गोसो थोलायखौ माबे थायोमोन बे रुम मालिकआथ' एसामिसमोन एसामिस हिनजाव आरो बे हौवायाबो एसामिस माने बिसोरनि न'खरा एसामिस जातिनिमोन नाथाय जाय बे मालिकनि बिसिया गोसो थोनाया मुस्लिममोन गुवाहाटीनि बे जेराव गौरिपुर होननाय जायगा बे गौरिपुरनि एसे साइडनिमोन आरो मिथिखायो दानि दिनावथ' आरो माबोरै जायो नङा होमब्ला सेंग्रायानो जा बा हाबा जानायानो जा हिनजावफोरखौ मा खालामनो नागिरो फायदा उथायनो नागिरो माने फायदा लानो नागिरो बुजिखादों जानो हागौ नोंथांमोना माबोरै फायदा लायो हौवाफोरा फायदा उथायो बुंफ्लासिगोन गोसो थोयो मोजां मोनो होननानै नाथायबा मा अलरेडि बे हाबा जाखानायब्ला बिखौ मानो बोरै हाबा खालामनो नङा होमब्ला कुइसना बेबायदिसो नाथाय बे हाबा जानाय नङामोन दे बियो सेंग्रा मानसिमोन हाबा जायाखैमोन अब्ला सानना नाय बिसियाबो एसां जाम्बि बियो फिसाला हाबा जायै सेंग्राखौ गोसथोना लादों थिगानो हाबा जायै सेंग्राखौ गोसथोनांगौ नाथाय दि मा बियो हाबा जायै सेंग्रा बेखौ जाम्बि बि सोरबा लाबावगोन नामा अलरेडि फिसाला सासे जाखानाय 10-15 बोसोरनि हाबा जानायाबो बहुत बोसोर थांबाय सोरहाबा खालामनो बेखौ नङा होमब्ला बेखौ फायदा उथायदो माने फायदा लादो आरो इन्जय खालामनो थाखाय बे 100% सियरखा बेफोरबायदिनो बेला मेगना जोबोर खाना जायो मानि थाखाय जायो फैसानि थाखाय जे जायोना ना मानि थाखाय जायो बेखौ बुंनो हाला बे बिसिया मा खालामोमोन बहाबा थांनो होननानै टाउन नालाय खाथियाव टाउन बायदि दङ नालाय बेफोराव थाङोमोन इयो माबा खामानि दङ आंहा होननानै थाङोमोन हौवायाबो बारा बाथा लाया बियो हौवायाबो लोंबाय थायोमोन पेटलाटलालै हौवाया हिनजावबो बाय पेटलियानो गोग्गोम माने हौवाया लोंबाय थायोमोन जेबो खामानि दामानि मावा ओरैनो आरो मायाबा महा थाङो मिथिया जेबो उदिस गैया माने खिन्थु बिसिया न'आव थाबाय थायोमोन बांसिनानो न'आव थाबाय थायो फिसालाखौल' स्कुलनिफ्राय लायनाय आरो लाबोनाय स्कुलाव बियो फिसालाखौ लायनो थाङो आरो लाना फैयो बेयावनो बियो लोगोबो हमबाय थायो हौवायाथ' मिथिया बिनि बेफोरबायदिनो आरो मा बुंदोंमोन आङो नै मायबाफोर खामानि दोङो मायो होननानै बाजारफोराव थांनानै बेखौ लोगोसो हमहैयो लोगो हमलायना मा खालामो चान्स मोनोबा किस खालामलायो बेफोरबायदि हमला हमसि खालामलायो बेफोर फुरा 100% बियो जाखादों आं लिरना नायो माने बिथांमोना बेफोरबायदिया जाखादों ओमफ्रायथ' बिसोर गोसथोनायबो जाबाय 3 बोसोरसो 2 बोसोर बेफोरबायदि जाफ्रामबायनो अब्ला 3-2 बोसोराव मा जायालै दानि दिनाव नङा होमब्ला जायो जोबोर जायो आरो बे सेंग्रा मानसिखा बे चान्स लाखाबाय थाखागोन बेफोरबायदि खामानियाबो जादों आंनि मथेबा आरो दे बेफोरबायदि खामानियाबो जादों आरो न'आव बे हौवाया गैयाब्ला बियो फैनानै मा खालामफैगोन नङा होमब्ला आरो आं भिडिअ'आवबो बुंखादों फैबाय थायोमोन होननानै नंगौ बियो फैबाय थायोमोन नुदों सोरबा नुदों मा खालामनो नङा होमब्ला जोंबो रुम भारा थानायसो नालाय जों नुबाबो जेबो बुंनाया जेबो एक्सन लानाया जों बोरै बुंनो आरो बेखौबो बे जोंदों माने लेनदेनखौ मोजां खालामो नालाय हिनजावा माबि माने इयो मिथिजां हमना मोननो जांलै एरखम सानो माने इयो जोंखौ मानसिफोरखौ आरो बे मालिकनि हिनजावा मिथिबाय जां माबाबाय जां होननानै सानबाय थायो आरो बिदि सानबाय थानानैनो बियो जोंखौ टेल मारिबाय थायो माने नोंसोर बुंनाङा खिथाना होनाङा बेफोरबायदि खालामबाय थायो जोंबो आरो बहा एसेबां फोथायनायखौ जों बोरै सिफायनो हानो बेफोरबायदि जायो जोंबो बुंनो हाया हौवायाबो ध्यान होआ बेनि थाखायनो हिनजावबो लाइन क्रस जालांबाय मा थिग हौवानिबो गोरोन्थि जानो हागौ बेयाव हौवायाबो मा थिग बेखौ जेरैबायदि इच्छा थायो नालाय बेसेबांथ' बैसो जादों बुरैयाखैबो नालाय इच्छा मोनसे थायो नालाय बे इच्छाफोरखौबो मा थिग जाफुंहोआबो जानो हानाय बा अनलायाबो जानो हानाय बेफोरबायदि आरो रमान्टिक जायाबो जानो हानाय माने बिनि थाखायनो बेबो लाइनखौ बारलांनानै बेफोरबायदि खालामहैबाय जानो हागौ एसामिस मानसि थिगानो मानसिया नुनायावबो मोजां रायलायनायावबो मोजां खिन्थु माने बेफोरबायदि खामानिखौ मावखो जेबो बुंनो हाला माने कुइसनाथ' जोंहा बहुत जाखाङो बेफोरबायदिनो गोजोन होनाया खोमा बायदि बायदि रमान्सफोरबो खालामा जानानै रमान्टिक जायाबो जानानै हौवाया आरो जाया निस्सय जायाबो जानो हागौ मटा थानाय जेबो माबा पावारबो गैया जानानै आरो लोगोसे मा लोंबाय थायो बहा स्टेमिनाबो गैया बिसि आरो महा जौमोन बैसो इसेबां माबा जायाखै नालाय देहाया थिगानो दङ हिटआनो दङ बेनो आरो बेफोरबायदि जानो नाङा गोबां सुबुङानो बुङो बेफोरबायदि जानाङा होननानै आंबो बुंगोन बा बिबो बुंगोन बेफोरबायदि जानाङा बेफोरबायदि खालामनाङा नाथाय मब्लादि लाइना क्रस जालाङो बेखौ रावबो बुंनो हाया माने बे गोसो होनना बुङोना गोसोआ गलिलांब्लानो गैला गोसोआनो सब खालामो बेयाव
नाथाय नों ब्रेनखौ थिग लाखिनो हायोब्लालाय कन्ट्रल खालामना लाखिनो हायोब्ला माने हायो आरो नों बासिनो खिन्थु बिनि केसाव मा जाहैखो बेफोरबायदि गोसो थोलायलांबाय थादों हौवायाबो मिथिया ओमफ्राय बियो बेफोरबायदि खालामलायबाय थायो बहुत जालायबाय थायो बहुत जालायदों बियो हिनजावाबो बहाबा थांबाय थायो लोगोफोर लायै रुमाव जाय हिनजावफोर थायो नालाय बिसोरखौबो लानानै बे थांबाय थायो बहा मा खालामो जेबो मिथिया जेबो उद्देश्य फिसाया थिग जानायबा जायाबो जानो हानायमोन खोमा बेफोरबायदि आरो आंनि साननाया खिन्थु गोबां जाबायदि बेयो गोबां खालामबाय बेयो गाज्रि माबाफोरखौ गोबां मावबाय सोरबा मेगनथ' नुदों आरो भिडिअबो खालामलायदों सेंग्रा मानसि नालाय बिसोर भिडिअ खालामना लादों आरो खिन्थु जेबो भाइरेल खालामाखै बेफोरबायदि जादों आरो घटनाया बेनिफ्रायथ' उनाव जाथाया सोलिबायानो थादों जानानै जोङो रुमखौ चेन्ज खालामबाय माने बायध' आरो जोंहाबो खामानि बेलेग मोनबाय नालाय जोङो बेलेग साइडआव थांबाय रडहला होननाय साइडआव थांनानै खामानि मावहैबाय सिकिउरिटिनि खामानि मावहैदों जों बेनिफ्राय जोङो रुमखौ शिफ्ट खालामबाय सोलायबाय ओमफ्राय इनि जाथाया मा जाखौ जोङो बुंनो हाला खोनानो मोनो सोलिगासिनो दङ होननानै बेफोरबायदि जालायगासिनो दं इसोरा हमला हमसि जाला जासि बाप बेफोरो सोलिबायानो थाखाय माने जेरै सेंग्रा बैसोआव बेफोर जाखायोलै होननाय बायदि जायो नालाय बेफोरबायदि बिसोराबो जाबाय थादों दा माबा बिसोरो धोद जाला हाबा जाखांनानै बुरिनानै नंगौ जुदि हाबा जानायनि उनावबो गावनि फिसाया गावनि हौवाया बिसोरनो नांगौ बायदि होनो हायाब्ला बेफोरो जाखायो होनना बुंनाया नंखागौ बेनो नंगौ बे हौवानिनो गोरोन्थि दङ निस्सय दङ हिनजावाबो बुजि मोननांगौमोन माने हिनजावाबो बुजि मोननांगौ आंदि बेफोरबायदि जायोब्लानो आं बेफोरबायदि बेलेगजों थांनांगौ आरो हौवायाबो एसे साननांगौमोन ओंखायनो बुङो सेक्स इडुकेसनखौ नांथारगौ होननानै बेफोरखौ जुदि रोङोब्ला निस्सय हिनजावखौ गोजोन होनो हागोन बा हिनजावजों सुखु गोजोन आलो गोजोन रायजो जानो हागोन नाथाय बे सानैसो सेंग्राफोरानो खालामबाय थायो बेफोरबायदि हिनजावफोरा खालामा होनना सानब्लाबो बे हौवाफोरानो जर जबस्थि खालामो माने बुङै देना खेबसेल' खालामगोन खेबसेल' माथो जानो जेबो जाया होननानै बेफोरबायदि बुङै सेस खालामनायो नोंथांमोना बुजिदों जानो हागौ आं मा बाथ्राखौ आं फोरमायनो नागिरदों बेफोरबायदिनो बुङै बिसोरो तेल मारि सेस खालामजोबखायो सिख्लायानो जा बुरियानो जा हाबा जानायानो जा बेफोरबायदि दै सेंग्राफोर नङा हाबा जानायफोराबो हौवाफोर बेफोरबायदि खालामनाया अयनायद्राय जायो एसे साननानै नाय नोंथांमोना नैबे भिडिअ रियेल काहानि बुंदों आं जेसां हायो रियेल काहानिखौनो बुं भिडिअ नोंथांमोना सिन्था दा खालाम आं भिडिअ लाबोबाय थागोन बेफोरबायदिनो माने रियेल काहानि बुंनानै नोंथांमोना मायबा नङा माया मोनसेबाबो बुजायनो हानाय आं बेफोरबायदि लाबोगोन माने भिडिअ ओरैनो नङादि आं बनाय माने बाथ्रा बुंगोन आरो बनाय बुङै गाज्रि बुंनानै नोंथांमोनखौ माबा माबि जाहोगोन बेफोरबायदि आं खालामा गाज्रि जायो माने बेफोरबायदि खालामनाया ओंखाय आं रियेल काहानिखौनो बुंगोन बा एसे बाय माबाखौनो बुंगोन जोंनि माबायाव मिलायनाय बुंनानै आं मा खालामगोन एसे मोजां लेसन होनानै मोजां फोरमायनो हानाय मोनसे बुस्थु आरो बुजायनो हानाय बेफोरबायदि लाबोगोन आं स्ट'रिखौ जागोन ना लोगोफोर जुदि बेफोरबायदि मोजां नाङोब्ला स्ट'रिखौ खोनासंनानै कमेन्टआव येस लिरना हो बा मायाफोर सोंथि दङब्ला कमेन्टआव लिरनो हागोन आंखौ जिखुनु दे लोगोफोर आं सेक्स इडुकेसनावथ' दायोथ' आङो सेक्स इडुकेसनाव मिथिजोबफ्रामजोब्बायनो गोबां खोथाखौनो मिथिजोब्बाय बुजायनोबो हानाय जाहैबाय आंहाबो जाबाय नालाय 5 बोसोरसो सेक्स इडुकेसननि सायाव माबा भिडिअ खालामबाय थानाया रोंनाय जालांजोब्बाय आरो प्लास जिथिं एक्सपिरियेन्सबो दङ बेनिखाय हायो आरो बुजायनो सिन्था दा खालामनांगौफोर मायाफोर प्रब्लेम जायोबा आंखौ फन खालामनो हागोन आं नाम्बारबो होनो हागोन आंखौ फेसबुकफोराव डाइरेक्ट कन्टेक्ट खालामो अके लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।